Iprahawa coba kemana ini sih wilayah. TSF Iprahawa ada mana coba kai tu. Nanti sisi sisi coba kai tu mana. Tiap ini ni coba, jadi TSF ni bagi sini coba. Jadi saya mana Iprahawa jadi siklar belai jendela kerja job ni passing teh. Jadi TSF ni passing teh kaisa RTI kerja mana? Government RTI ni report jadi nunggu jadi belai wana kerja. Absen number mana ko खाली जॉब वैकेंसी STS बैकलॉग पोस्ट अमन बगे चेंज TSF ini और डिमांड और उनके समन कैसे डिमांड खाइमानी जे STS बैकलॉग पोस्ट न प्रफर का जाते जाते फिलअप फाइनल इनकोन स्पेशल रिक्रूटमेंट प्रोसेस होते तमनि हिमालय जों हादर हास्टाव थागा जों नुगो जोंनि सिक्ला रक बांमा होटेल रेस्टुरेंट दुकानाव दिनै बराव सामलाय मा दंगियाव दिनै हानो याकरे थाङो जॉब नि क्राइसिस अमन बगे जों प्रफर का डिमांड खायो जे जे STS बैकलॉग कमार हम दाय दाय फिलअप फाइनल इनकोन दै जिनि सिक्ला रंग जों अपॉर्चुनिटी रंनानै इनकोन तमनि हिमालय जों साइमन प्रफर का कैसा स्लोगान दङ श्रेष्ठ त्रिपुरा साननानै तमनि जों साइमन जेहेतु जों सिक्ला रंग जेसे चान्स यासा गङ अपॉर्चुनिटी यासा किन्तु जों किन्तु श्रेष्ठ त्रिपुरा सानना बेर दंनाय आउन बगे जों दिनैनि अरन कमन डिमांड खाया थाङो जे SC बैकलॉग फिलअप फाइनल दे जों साइमन रोमान स्क्रिप्ट न जों TSF र आगेन सिमन चबा क्लाइ दमानि ताबो जों चबा क्लाइ न दंखो जों साइमन रोमान स्क्रिप्ट न जों जिनि दखनि बगै जिनि पब्लिक सेंटिमेंट दङ जागाव जिनि सिक्ला जिनि स्टुडेंट जोंनि आरो फ्यूचर दङ आबन बगै जों रोमान स्क्रिप्ट चबा जों ताबो क्लाइ दंखो अमन बगै जों त्रिपुरा सरकार अमन अपील खायो जे कक बर टेक्स्ट बुक ते क्वेश्चन पेपर न रोमान स्क्रिप्ट पेन खाने नंतन दाखि दे अमन और आबन बगै जों दिनाव डिमांड अच्छा न आगे कबामा न चबारो न रोमान स्क्रिप्ट न तो ये CM बाय माला के न कबामा रोड ब्लॉग रो बखाय के और चबारो बखाय के रोमान स्क्रिप्ट मा यांके इंडिपेंडेंट माने रोड साइड रो बखाय के न फियर न माने CM बाय माला ये बा जेकुनो कायसा हास्ता हापांनि कतरो बाय माला बानि या गलो हंगा न डिमांड न प्रबय थाङा तिनि बडो अमो बडो लाइटि ते हायके पाइरि न त मानसक नायदि जों TSF तो जिनि डिमांड जों ता बकलो खायाखो जों स्ट्राइक ताको खा जिनि मुभमेन्ट स्ट्रेटेजी जों चेन्ज खायना बागै तेबा जों TSF ताको लामावन तंखो मजानो तंखो जों जि रोमान स्किम चबा खायदानि जों कुनु समय लामाव थां चबा खालायो कुनु समय जों पेपर वर्क खालायो जिनि पेपर वर्क नि बागै जों जिनि मुभमेन्ट स्ट्रेटेजी चेन्ज खाय माने जिनि पेपर वर्क पाइखा तेबा ताबोसो जरते जिनि चिफ मिनिस्टर फाजि तेबा त्रिपुरा सरकार फाजि जों कुनु खाफुना माइनि बागै जों ताबो जिनि रोमान स्किम चबानो जों कन्टिन्यू खालायथांखो खाखलायो बुसकां सालो जों जिनि रोमान स्किम चबानो जों ताबो कन्टिन्यू खालायथांना जेसो माया सा न फ आगे रगो न कबामा स्ट्राइक खायके इंडिपेंडेंट माने माय आसा या कालि यार क्या CM बाय माला माने या गलो हंगा न रोसाय रक पायो बा आमना तैसा पक्स हो jadi CM जोंनो CM मालाय माने परे जोंनो ब नायने हिनि कगरि माने जों दाफोर जिनि सेंट्रल जिनि लिडार अफ आमुनि रिप्लाइ दिखा जों तांनि मुभमेन्ट मा रसाका जों मुभमेन्ट स्ट्रेटेजी चेन्ज खालायना बागै दे CM जोंनो जेहेतु कगरि के नायने हिनि तेबा ताबोसो समय जों नासिनि दंबो जेहेतु समय पारनि टंका आतर तर जों TSF नि सिरिं दंला जिनि मुभमेन्ट जों तिनि अरन स्टार्ट खायरिका रोमान स्क्रिप्ट चबा ते STS बैकलॉग पोस्ट ओ चबा तेबो कतर जागाफोर सगै मानु अमो जों तिनि अरन स्टेट गभर्नमेन्ट जों आपिल खायो बाय